टयलेटबो सुदों ओमफ्राय बिदिनो रुम क्लिन खालामनाय ओमफ्राय जोंखौथ' होजों बिदि फोरोङाखैमोन ना जोंखौहाय होजोंहाय बियो बिदिनो हाउस किपिं होननानैबो जोंखौ खोन्थायाखै बियो हाउस किपिंखौ जोङो बेयाव फैनानैसो जोङो मिथिफैदों जोङो आन्दायदोंसो जोंखौहाय लाबोबायनानै खोन्थाबा जोंखौहाय बिसोरो नार्सफ्रा सिस्टारफ्रा जोंखौ मिनिदों हाउस किपिं होननानै मिनियो ओमफ्राय जोंखौहाय बुंबाय डक्टर गिदिरफ्राबो फैना रायलायबाय नोंसोरो बेफोरबायदि मानो फैलाबायदों बेफोरबायदि खामानिखौ नोंसोर मानो मावनो गोसो जादों बेखौहाय जोंखौ बुंफैदों लेखा फरायनायाव गोसो हो होननानैहाय नोंसोरो थांफिन होननानैहाय माने बियो बे खर्सआ जाहैबाय माने नार्सआवनो गोलैखाया जाहैबाय बियो आलदासो बियो बे खर्सआनो आलदासो सोलायदोंसो बेवहाय लेखा फरायैफ्रानो दङ माने बुरै बुरै गोजा आरोखि बे हाउस किपिंखौ मावग्राफ्रा जोंल' गोरलै गोरलैफोर दङ ओमफ्राय बिदिनो नार्सफोरजोंबो जोङो थाफानो मोनाखै जोंखौ नार्सफोरजों थाफानाय मावफानो मोनगोन होनदोंमोन जोंखौ नार्सफोरजोंबो थाफाहोआखै जोङो माने गावबागाव आलदा आरोखि मावनाया गावबागाव डिउटि गोलैदों फार्स्टआव जोंखौ सासे सासे खोलैदोंमोन ओमफ्राय जोङो सासे सासेयाव गिनाय मोननानै गाबनानै जोंखौ उनाव सानै सानै दोनदों ओमफ्राय बेफोरबायदिनो डिउटियावहाय जोंखौ दोनबाय डिउटियाव दोनबाय नालाय जोङो आन्दायबाय बिदिनो जोंखौथ' बिदि फोरोङाखैमोन जोंखौ मानो बिदि डिउटि फोरों फैगोन होननानैहाय जोंखौहाय थगायनानैसो लाबोदों जोङो बुंबाय डक्टरफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों नार्सफोरनि सिगाङावबो जोङो बुंदों ओमफ्राय नार्सफ्राबो डक्टरफ्राबो बुंदों नोंसोरो थांफिन खामानिया बेबायदि नङा होननानैहाय नोंसोर मावनो गोसोबा सिस्टारखौ जा होनदों नोंसोरो दासो देरफुनाय मानसि आरो नोंसोरो बेबायदिनो फरायफुनाय मानसि नोंसोर फरायनायखौ गारनानै मानो फैदों बेफोरबायदि बुंदों जोंखौ मा नोंसोरो बे खामानिखौ मावनो गोसोमा होननानै सोंदों जोंखौहाय ओमफ्राय जोङो बुंदों जेबो बुंनो हायैयाव जोङो होननानै सिरि थादों जोङो ओमफ्राय जोंखौथ' हजों बियो बिदिनो जों पेसेन्ट केयारखौ जों गनायना लादोंमोन जों जेबो बुङाखै जों पेसेन्ट केयारखौ जोङो मिथिखायो ओमफ्राय बेजों लोगोसे बियो जोंखौ बिजि थुनायनो ओमफ्राय बिदिनो सेलेन्स थुनायनो बियो जोंखौ फोरोंदों ओमफ्राय नाथाय लाबो बिदिखौ मोनखाया जाहैबाय बेवहाय मा होनो 20 बोसोर गाहाम मावलायनायानो दङ जों सोंजोबदों नाथाय 20 बोसोर मावलायग्रायानो मोनाखैबा जों मानो मावनो बे खामानिखौ होनानै जों न'आव थांफिन होननानै जों बे डिसिसनखौ लादों आरो माने जोङो जेबो नांलाया जों जेबो साननिफ्राय जों जेबो आसा खालामो माने जोङो माथ्र जोंखौ बिमा बिफाया जोंखौ न'निफ्राय रेन्ट दाहार लानानै जोंखौ बेयाव फोरोंनो थाखाय थिनहरदोंमोन जोङो बेसिबां फैसा नांगौ बेसिबां फैसा नांदों जोङो बेखौ नांफिनजोबगौ जोङो लकेलाव आलदा जोङो गावबागाव कर्स खालामनानै जों लाहैगोन बेनो डिसिसन बिसिनिफ्रायबो जिनैनिफ्राय लादों 50,000 ओमफ्राय जिरिनिफ्राय लादों 10,000 ओमफ्राय सिनिफ्रायबो लादों 6,500 आलदा आलदा जाजोबदों आरोखि जोङो गासै जोङो होजों रुम भारा थानानै होजों सोलोंनायजों जाबजों जोङो गासै थांलाय फैलाय खालामनायजों जाबजों जोंहा खरसा थांदों 40,000सोआ जोंनो बारदों जोङो बेखौ नांफिनगौ जोंनि डिसिसना बेनो माने जिदेनि साइज फार्स्ट स्टार्टिंआवहाय बिदि फोरोंखायाखैमोन आरो जिनेम साइजनि साबजेक्टसो फोरोंखादों एनाटमि ओमफ्राय गायन' बेफोरखौसो नट्सफोरानो आलदा आलदा जोबखा ओमफ्राय ओरै खामानिया जाहैबाय हाउस किपिंनि जिडे होनबा जोंखौ हजोंहाय मा जिडे होननानैसो गोमोलाबायो लाजिफोनाङोसो ओमफ्राय जोंहा बिदिनो सक जाबाय आरो हाउस किपिं लिरबाय नालाय ओमफ्राय हजोंहायथ' सेलाइन बिजि टिजि सार्टिफिकेटनि फारसेयाथ' जों 6 मास लादों नाथाय जिडिएनि मोनदों आरो मोननाया सार्टिफिकेटआव मोनाखै नङा मोनदों क्लासआ जोंनावलाय 6 मास कमप्लिट जायाखै 5 मासल' जादों ओमफ्राय जोंखौ एगजाम होहोदों गावनि रुमावनो नट्सआथ' जोंना माने जिनेम लाइननिसोखा सारा बिराद सानफा मुफा माने बुजायनायानो दिनै दस्राबा गाबोन दस्रा आरो सोरबा सासेनाव बेलेग बेबायदि बेलेग बेलेगसोनो माने सानसेबो गोरोबा बावनो जों कनफिउस जाखादोंमोन ओमफ्राय होमबाबो फैसाखौ होजोब्बाय नालाय जोंना बिमा बिफाया बुंबाय फैसा गारनानै मानानै दे थांदों मोजांबाबो गाज्रिबाबो आरो 31 जन थांनायनि खोथा नालाय मोजाङानो जागोनदां थांदो बुरजा मानसिबा फैसाबो गारखाबाय जेखन मावनानै फैदो दे होनना बुंबाय ओमफ्राय ओरैजाय खस्थ'आ बारा जाबाय नालाय जों सहायनो हायैनि दा बे डिसिसनखौ लानांगौ जाबाय आरो फैसाखौ सारा जोंखौ थांखांजोबनानैसो थाङा बे नोंसिनि खोथा होनदों आरो माने फैसाखौ लाजोबखांबाय नालाय ओमफ्राय उफायथ' गैला जोङो फैसा लाजाखांजोबनानै थांनांगौ होननानै बुंबाय ओमफ्राय इन्टारभिउखौबो जोंखौहाय सोरबा सप्तानै सोरबा मास मोननै सोरबा 1.5 मासाव जादों ओमफ्राय 6 मान्थ जादों होननानै बुंजोबदों ओमफ्राय इन्टारभिउखौबो जोंखौ इन्टारभिउ होनायनि सानसे सिगां क्लास लाग्रोदों ओमफ्राय नट्स लिरहोदों बेखौ इन्टारभिउआव बुं होननानै जेबो बुंनो नाङा इन्टारभिउखौ ओरैबो आं जा लिरना होदों बेखौ बुं होनना बुंदों सारा ओमफ्राय बेनो आंनि बुंनांगौआ